दखना फैखो फैखो मोसानायखौ एक्सन लानो हाबाय हिनजावफोरखौल' एक्सन लानोसै नामा हौवाफोरखौ एक्सन लालिया नामा ओइ ब्रादार नोंनि बे गामिखौहाय फरेन कान्ट्रि मोननानै लादों ना मादों हो फरेन कान्ट्रि सानबाय नामा नोङो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि दिनै नोंथाङा आंनि भिडिअखौ गोदानै नुदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ मदद खालामगोन बा सापर्ट खालामगोनखौ नोंथांनिसिम आसा आरो मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर माखासे हिनजावफोरखौ मोसानायखौ गाज्रि नुनानै एक्सन लानायखौ नोंथांमोना नुबाय दङ नाथाय हिनजावानो जा नों हौवायानो जा मोननैखौबो फोसाबनांगोन नंगौना नङा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय हो बिनिख्रुइ गाज्रिसिन बे हौवाफोरबो दङ बेखौ एक्सनखौ सोर लागोन नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर बिथांखौ एक्सन लानांगौ ना लानाङा जुदि हिनजावफोरखौबो एक्सन लानो हादोंब्ला हौवाखौबो लानो हानांगोन हिनजावफोराल'थ' जोलैनि हांगार नङाना हौवाफोराबोथ' जायोना नंगौना नङा लोगोफोर दा जोङो हिनजावफोरखौल' एक्सन लानानै हौवाफोरखौ एक्सन लायाब्ला बियो जोंनि इकुवेल मावनाय नङालै लोगोफोर नंगौना नङा समान समान मावनाय जायाखै बियो जुदि समाजखौ फोसाबनोब्ला नों हिनजावानो जा दा हिनजावफोरनि मोसानाया गाज्रिसिन जादों ना बिथांनि मोसानाया गाज्रिसिन जादों नोंथांमोना बुजिनो गोरोंखा बेखौ आं जेबो बुंलायला खिन्थु ब्रादार नोंदि इसिबां गामि गोथौनि मानसि जानानै आनडेभेलप स्टेटनि मानसि जानानै नों फरेन कान्ट्रि मोनखो ना माखो हा फरेन कान्ट्रि मोनदों नोङो थाबैनो एक्सन लानांगौ लोगोफोर भिडिअखौ शेयार खालाम हाजासे जाहाथे गिदिर गोलावफोरनिसिम सहैयो आरो बिथांखौबो एक्सन लानो हायो आरोखि नंगौना नङा हिनजावफोरखौ एक्सन लानो हादोंब्ला बेबायदि आरो मानसिखौ मानो एक्सन लानो हाया हिनजावफोरनिख्रुइ बांसिन गाज्रि नंगौना नङा बिनि भिडिअआ नोंथांमोना कमेन्टआव लिरदो एसेनोसै लोगोफोर होमब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै